जोमनाय बेखौ गाननोसै आरो ब्लाउसखौ बेखौ गाननोसै आरोना। माबायदि नुखो होमबा? मोजां नुबायना? ओमफ्राय दानिया मा होनो इखो मोनसे बुस्थु आंनि आखायाव सफैनानै दङ, बेखौ आनबक्सिं खालामनि आरो नोंथांमोननो देखायनि आरोना। ओमफ्राय आं बायदि दुनियानि मुरख, दुनियानि गियान गैयै माने रावबो गैया खोना आरोना बुहुमाव। बयनिबो थाखाय मा माला माला ट्रेन्दिं जाबाय, खिन्थु आंनि थाखाय दासो ट्रेन्दिं होनजायो आरोना। लोगोफोर, नायदों मा बुस्थु? स' लोगोफोर, केमेरामेनबो गैया, मायाव दोनदों मिथिगौ? केमेराखौ आङो बे सियाराव दोनदों आरो। ओमफ्राय दा हेलमेटखौनो ओरै होनोसै, ओमफ्राय बेयावनो दोननोसै आं। बिदि जाबाय आरोना। दा बुस्थुखौ आं देखायलांसै नोंसोरनो आरोना। नै मा बुस्थु दे, गेस खालाम दे। बयबो नायनो एक्साइटेड जाबायना? देखायनोसै आरोना मा बुस्थु। बयनिबो थाखाय मालांखौ ट्रेन्दिं गैया, खिन्थु आंनि थाखाय दासो ट्रेन्दिं। आरो बियो जोंनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खरनि थाखाय बिराद इम्परटेन्ट दै लोगोफोर, नोंथांमोनाबो माबाबानो जाबाय। स' लोगोफोर, नै बेनो आरोना। बेथिं गैया आंनिया बिदि आरो। ओमफ्राय सोर फैलायखो? आयु, गस्लायाबो गैया। आयै, ओंखाम जाबायना जायाखै नों? राजा, ओंखाम जाबाय? जाबाय, जामारबाय? अ दे, दलद थादै। ओमफ्राय नै इखो जोङो साफ्रोमबो न'खराव अर्डार खालामनांगो, लानांगो आरोना लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला जोङो थाइसे थाइनै फैसाखौ जोङो हिसाबखौनो लाया, नङा होमबा? गथिखे दिनैयो नोङो 100 मोन्दोंबा 10 थाखा बा दिनैयो 500 मोन्दोंबा नोङो 200, 100 इफोरबायदि जोङो सेभिंस खालामलांनांगौ आरोना। रिजनानो जाहैबाय बे थाइसे थाइनै थाइसे थाइनैयानो जमायानो सानसे समाव नोंखौ बिराद खैफोद, बिराद गेदेर खैफोदनिफ्रायबो बासायनो हागौ, बा नोंनि न'खराव मोनसे मा होनो आलारिबो जोंनो हागौ, बा नोंनि न'खराव गोजोन खुसिबो फैनो हागौ आरोना। गथिखे बियो मोनफ्रोमबो साफ्रोमबो न'खरनि थाखाय बुहुद इम्परटेन्ट। गथिखे नोंथांमोनाबो अर्डार खालाम दिनैनिफ्रायनो आरो न'खराव दोनबानो जाबाय आरो लाबोनानै, ओमफ्राय जेसे हायो। ओमफ्राय दा आङो जागायनायनोसै लोगोफोर, बिराद एक्साइटेड आं, बिराद लुबैनानै। नोंगुमैयाना ओइ माला आंखौनो देखायदोंमोन, नोंगुमैया बायना होआखै। ओमफ्राय दाखालि लास्ट होनबायना आङो, बिदि बिबाबो मोना। ओमफ्राय सिरि सिरि सारप्राइज दोनखुमा फैदों आरोना। माने बुस्थुआ बावनानै दंमोन आरो बियो, ओमफ्राय सारप्राइज होनानै दोनखुमा फैदों आरोना। ओमफ्राय मा बुस्थु नायबाय दा, नै बेनो आरोना। खाट्रा सारप्राइज होखायो नोंगुमैया, लोमजानाबो दं। आं दा बेयाव दिनै जाथ्रायनोसै आरो। हे सरि, थाइसेयाव थाइनै, गरसेयाव गरनै एरा। लोगोफोर, नोंथांमोनाबो अर्डार खालामदो दिनैनिफ्राय। आङो दोनजेननोसै आरोना। ओमफ्रायोथ' माबा फैयाखै, बुस्थुआ स्केच फैयाखै, बेखौ बायनांगोनसो खोना आरोना। सोरबा जुदि अर्डार खालामदो, सोरबा जुदि मिथिखानाय रोंखानाय, बिसोरो बे भिडिअखौ नायाबाबो जागोन। ओमफ्राय नायनो गोसोबा नायलांबा। ओमफ्राय सोर सोर माबायदिखौ खालामदों, बेखौबो आंनो खोन्थाहरबानो जाबाय डिजाइनफोरखौ। ओमफ्राय आङो नैबे डिजाइनखौ फसायदों आरोना, ओमफ्राय बेखौनो लाबाय आरोना। गल्डेन कालारनि जिङाव आरोना, गल्ड कालारनि। ओमफ्राय खेवनाय प्रसेसखौ मिथिया माबायदि, ओमफ्राय थेवबाबो नायनोसै आरोना। 50निफ्राय 100निफ्राय जागायनाय ओरैहाय। ओमफ्राय बोरै बोरै, आंथ' नैजानिफ्रायसो जागायनोसै, उल्थानिफ्रायसो आंना। बयबो सिदा, खिन्थु आंना उल्था। ओमफ्राय आङो जागायनोसै आरो, बेसेबां जागायग्रोनोसै र'। जायखिजाया बिनि गेजेराव माबा मोनसे दोननोसै आङो। नैबे वानखौ दोननोसै आरोना। बे वानखौ, बेयाव वान दङ, 1000 दङ बेयाव, बेखौ दोननोसै आं दै। ओमफ्राय पेनबो गैया आरोना। हेस, गरसेयाव गरनै एरदै भगबान। सोनोसै लोगोफोर, नै ओरैहाय। Thank you Flipkart. मोनसे थांबाय, ओमफ्राय मोननै थांबाय, मोननै थाङाखै र'। जाबनायाबो जायाखै, माने जाबनायखौबो एसे मोजां नांगौ आरोना बुस्थुआ, बिदि आरोना। फार्स्ट टाइम दै लोगोफोर, बिराद खुसि मोनबाय आरो आङो मोननानै आरोना। ओमफ्राय। मोनसे खोथा र', इखौथ' आङो डार्किं खालामनांगोन। डार्किंखौथ' आङो पेनसो इउस खालामनांगोन। पेन लायनो र' दै। स' लोगोफोर, आंनाव डार्किं दंखायो। डार्किं पेन नोंगुमैया मालाबानो स्कुलनि थाखाय लाबोना दोननायमोन खोना आरोना। ओमफ्राय दा इखौनो बाहायनोसै दै। 500 आंना उल्थानिफ्रायसो जासिगोन, नै ओरैनिफ्रायसो जासिगोन। स' इयाव मोननै दाननोसै आङो। नै जानिफ्रायसो फैसिगोन आरोना। आङो ओरै थोनबाय। 500, 500 मोननै जागायजेनबाय आरोना लोगोफोर। स' बेनोमोन। बेजों लोगोसे आरो आंनि फिसा मोन्दांथि बेनोदि, जायखिजाया नार्सिङाव जोङो ओरैनो थास्लायस्लाय, ओरैनो बेखार होननानै नामखौ लायालासिनो माबा नङा माबा मोनसे फिसाबाबो खामानि मावलांनांगौ आरो ना। गोबाङानो होनोना, आं बेखार, आं बेखार। आरो होनदों ना, नोङो गोसोआव जि सानगोन, माइन्डआव जि लाबोगोन, बेनो नोंखौ जिउआव खालामगोन। गथिखे नोङो मोनसे चेन्ज खालाम, गावनि लाइफखौ चेन्ज खालामनो जेब्लायबो नाजा जे आं बेबायदि लाइफस्टाइल जागोन, बेबायदि लाइफस्टाइल जागोन। गथिखे नोंनि साननाय, नोंनि मावनाय बेसो जाखायो। गथिखे नोंनि लाइफ, नोंनि जिउ, नोंनि थांखि, नोंनि खामानि, जेब्लायबो नोङो जेरैखि जाया आपग्रेड, आपग्रेड, आपग्रेड जालांनो नाजालांबाय थानांगौ आरोना। बेनि उनाव बे स्टेपखौ मावगोन, बिनि उनाव बे स्टेपखौ मावगोन, बेबायदि जोङो जेब्लायबो डिसिसन लानांगौ आरोना निजेनो। जे नोङो आखाइ आथिं सोमावालासिनो आंना एख' खामानि गैया, आं मावा, बिदि जों थाबा गैया। आरो नाय, जोंनि इण्डियान कान्ट्रि आरो आउट अफ कान्ट्रिनि गेजेराव जोङो एगजामपोल जुदि जोङो रुजुनानै नायोब्ला ना लोगोफोर, नायलाय, आउट अफ कान्ट्रियाव मथा मथि 20+ जानाय लोगो गावनो गावनि खरसखौ दिहुनो। खिन्थु जोंनि इण्डियायाव दासिमबो 25आलागै हयथ' बिमा बिफानि सायावनो जाग्रा दङ आरोना। नंगौना नङा, फोरमायहरलाय। ओमफ्राय गथिखे बेबायदि जानाङा। फिसाबाबो खामानि बियो, जायखिजाया हाजिरा मावनायाबो मोनसे खामानि, नङा होमबा? गथिखे जोङो फिसाबाबो जिबाबो बेखौ खामानिखौ मावा, बेखौ मावा होननानै जोङो इगनर खालामनानै दोननाङा। नोंनि लाइफआव नोङो जि खामानि मोन्दों बेखौनो माव। आरो बिनिफ्राय बोरैहाय बेखौ आपग्रेड खालामनो हागोन, बोरैहाय आं स्टेप बाय स्टेप दावखोलांनो हागोन, बेखौ जोङो जेब्लायबो नाजा आरोना। दिनै नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सिबिनायाव दिनै मोन्दांथिया बिदिनो सानै सानै मावो गावनि थांखिजों। सोरबा बुंबाबो बेखौ इगनर खालामो, सोरजोंबा रायजायो, सोरजोंबा गोसोम बदि, सोरजोंबा दाउखा, सोरजोंबा मा मा होनहरजायो। अब्लाबो दिनैयो बिथांमोननि खोथाखौ इगनर खालाम खालाम दिनै बेसिम मोनफैबाय आरोना। नोंगो, आङो जिउआव जेबो हासिल खालामनो हायासै, अब्लाबो आं आंनि जिथुनाखि मावनांगौ खामानि बेखौ जि मावदों, एक्सपिरियेन्स लादों, बेखौ शेयार खालामदों। न'आवबो जेनेबा आं आंनि खस्थ'जोंनो, नङा होमबा? ससियेल मिडियानिबो जेनेबा नोंथांमोननि भिउनिफ्रायबो आङो 1% बा 2% हेल्प मोनबाय। बेजों लोगोसे आं आंनि मावनाय, आं आंनि आथिं आखाइ सोमावनायजोंबो आङो गावनि न'खौ एसेबाबो फसंनो हाबाय आरोना। बाखि बेखिनियानोसैमोन। आंनि बुंनाया बारा जाबायबो हागौ आरोना। होमबाना लोगोफोर, नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। आरो सोर होनदोंमोन बेखौ कमेन्ट बक्सआव, नै आब' ड्रेसखौ सोलाय, दख'नाखौ बेलेग गान होनदोंमोन ना। ओमफ्राय दा नै गानदों आरोना। ओमफ्राय माबायदि नुदों फोरमायदो। आरो नै बे कालारखौ गानदों आरो गोसो माबा नुदोंना, नै बिदि आरो मोजां नुदों ना। होमबा ना, बाय बाय आगैमोन, आब'मोन।